রুনিকাটা বন কাৰ্যালয় আক্ৰমণ কৰি দুষ্কৃতিকাৰীক শাস্তি দিয়ক বহি ৰাজ্যৰ পৰা অহা বেয়া আইনী বন অঞ্চল দখলদাৰীক উচ্ছেদ কৰক মাওবাদী নক্সালবাদীৰ পৰা অসমবাসী সাৱধান হওক बर'नि आफादफोर खौसे जा बर'नि आफादफोर खौसे जा फरेस्ट बिफाना बिटिसिनि आन्डार माने कन्ट्रलाव दङ जोंहा बिटिसिआ पावार दं हाग्राखौ ओनसोलखौ नायनो थाखाय दा बेनिखायनो दा इभिक्सन जुदि खालामोब्ला हाग्रामा महिलारिया गोरा जानांगौ इभिक्सन खालामोब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसि सिबा मात्र डिसिफोरनाव लिरनांगौ बे जायगायाव दिनै गोबां मावबादि नक्सालबादि मानसिफ्रा दिनै जायगा लानानै दङ आरो जायगानि मानसिफोरखौ माने सिगिनाय जायगानि मानसिखौ गिख्रंथाव मोनसे रुप देखायनाय बेखौ जों दिनै नुनो मोन्दों पुलिस बिफानानो पुलिसफ्रानो अलरेडि बेखौ बुंनाय जाबाय थांनाय मास मोनथामसोनि सिगां बे क'क्राझार सालकाटि रेलवे ट्रेकआव जायनाखि बमा होदों बेखौ मावबादिया होदों होननानै पुलिसफ्रा माने बेखौ बुंदों आरो सासे मावबादि गावथारजादों आरो बाखि मावबादिया खारना गदों जे रुनिकाटायाव जि फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय आक्रमण खालामबाय बिनिफ्राय अस्त्र शस्त्र लुट खालामलांबाय आरो पुलिस बिफान पुलिसफोर आरो फरेस्टनि फर्सफोर बिसिनि सायाव आक्रमण खालामनाय बेफोर गिलु-बालु मोनसे जाथाय बे एक्सट्रिमिस्टफोरनि माने कार्जकलापनिफ्राय खुनु दिन खम नङा मावबादिफोरा बाव दंसैलाय बे हाग्रायाव गैयाबा दाउथे बिसोरो बे जायगायावनो दङ दा बिसोरखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ 1931 सनाव बिसोर बे जायगायाव गैयाब्ला बिसोर बे जायगायाव थानायनि फिसा अधिकार गैया डिसिनिफ्रायबो जाहाथे खुनु रावनोबो हा हु होआ फरेस्ट माने कनजारभेसन एक्ट 1980 रुल्स बादियै जाहाथे रावनोबो हा होआ जाहाथे बर'नि आफादफ्रा बयबो खौसे जायो गोरा जायो दिनै बे बिराद गिदिर मोनसे थ्रेट बे जोंनि थाखाय शिक्षा लानांगौ जोङो बुजिनांगौ दिनै एफा गिदिर घटना जाबाय बेखौ साधारन घटना साननो नाङा जे जोङो बे माने बिटिसिआव सोरबा सरकाराव फैनो थाखाय जादों होनलायनानै जों दाय दस बारग'लायबाय थानो नागिरनाय बे गाज्रि एनिमिफोरखौ गाज्रि चक्रान्तकारिफोरखौ जों लायहोबाय थानाय बे जानो नाङा बयबो माने मोनसे गारांजों सुरजों बुंनांगौ जे हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल जानाखि एनक्ल'जार्स दं बिसोरो होखारनांगौ जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय चिरां जिल्लानि मावख'आव फैदों डिसि अफिसाव दा थांनाय 17 थारिखआव रुनिकाटानि जानाखि फरेस्ट अफिस बेखौ सावथाल उग्रपन्थिफ्रा आक्रमण खालामनाय बुख्रुबनाय अस्त्र शस्त्र लुट खालामनाय मटर बुफायनाय आरो अफिसनि प्रपार्टिफोरखौ धंस खालामनाय बिनि सायाव जोङो मेम'रेन्डाम फैदों दा अदेबानि बिनि सिगां जोङो क'क्राझार जिल्ला खुंगिरिनि खाथियावबो जों मेम'रेन्डाम हैखांबाय आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथांनोबो जों मेम'रेन्डामखौ होनाय जाबाय दा जोंनि मेम'रेन्डामा बेनो जे रुनिकाटायाव जि फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय आक्रमण खालामबाय बिनिफ्राय अस्त्र शस्त्र लुट खालामलांबाय ओमफ्राय बिनि अफिसनि प्रपार्टि डेमेज खालामबाय मटर बुख्रुबबाय आरो जायनाखि पुलिस बिफान पुलिसफोर आरो फरेस्टनि फर्सफोर बिसिनि सायाव आक्रमण खालामनाय बेफोर गिलु-बालु मोनसे जाथाय गिख्रंथाव जाथाय आरो बे एक्सट्रिमिस्टफोरनि माने कार्जकलापनिफ्राय खुनु दिन खम नङा दा बे एक्सट्रिमिस्टनि कार्जकलाप बियो बेनिखायनो जों बेखौ निन्दा खालामनानै सोंखारिनानै जों माने थोजासे जानाय मोना जोङो जाय दसिफोर बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरखौ गोख्रों साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जायफ्रा एंक्रजार्सफोरखौ हमनायनि थाखायनो एफा गिदिर गिलु-बालु घटना जालांबाय बे एंक्रजार्सफोरखौ गासिखौबो हाग्रानिफ्राय हुरन हरनांगौ एंक्रजार्सफोरखौ दोननो नाङा हाग्रायाव आरो बिसोरनि थाखायनो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव दावराव-दावसि गन्दगला सोमजिदों असान्ति मोनसे परिबेस फैदों गावजों गावनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि मोनसे परिबेस दिनै फैदों बेनिखायनो बे माने अबैध भाबै हाग्रायाव हाबनानै थानाय बिसोरखौ माने इभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जों नुदों जे दिनै बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय ओरै मानास रेन्जसिम दिनै गोबां दिनै बाहेरानिफ्राय हाबनानै थाफैनाय सावथालफोर दङ जों बेखौ मिथिगौ दा दिनै बिसोरो इलिगेल भाबै बे जायगायाव माने हाग्रानि
जायनाखि आयेन कानुन बे आयेन कानुनखौ सिफायनानै बेयाव हाबनानै दङ आरो बिसोरो जेराव थादों बे जायगायाव दिनै गोबां मावबादि नक्सालबादि मानसिफ्रा दिनै जायगा लानानै दङ आरो बे मावबादि नक्सालबादि मानसिफ्रानो बे जायगानि थानाय मानसिफोरखौ थुलुंगा होयो आरो बिसोर थुलुंगा होनायनि थाखायनो दिनै बिसोरो साहस मोनो आरो जायगानि मानसिफोरखौ माने सिगिनाय जायगानि मानसिखौ गिख्रंथाव मोनसे रुप देखायनाय बेखौ जों दिनै नुनो मोन्दों जे दिनै बर' मानसिफ्रा नाहा थांग्रा मैहा थांग्रा हाग्रा बंग्रा बन खननानै लायनो थाङो दा बिसोरबो दिनै बिसोरनि गामिथिं थांनो मोनला बिसोरखौ जायगा जायगा होबथानाय जों बेखौ खोनादों मिथिदों जायगा मानसिफ्रा जोंनो कमप्लेन होदों दा बेफोर माने थांहोयैनि खारना बेनो जे बे जायगायाव गाज्रि मानसिफोर दङ बे गाज्रि मानसिफोरा एक्सप'ज जागोन जोंनि बाहेरा मानसिफोर थांब्ला बेखायनो बाहेरानि मानसिखौ थांहोआ बे जिनिसखौ जों दिनै रोखा मिथिनो मोन्दों दा नक्सालबादि मावबादि मानसिफोर थायो बे बाथ्रा आं बुंनाय बाथ्रा नङा बेखौ अलरेडि पुलिस बिफानानो पुलिसफ्रानो अलरेडि बेखौ बुंनाय जाबाय थांनाय मास मोनथामसोनि सिगां बे क'क्राझार सालाकाटि रेलवे ट्रेकआव जायनाखि बमा होदों बेखौ मावबादिया होदों होननानै पुलिसफ्रा माने बेखौ बुंदों आरो सासे मावबादि गावथारजादों आरो बाखि मावबादिया खारना गदों दा गथे मावबादिफ्रा बाव दं बिसोरलाय बे हाग्रायावनो गैयाबा दा गथे बिसोरो बे जायगायावनो दङ दा बिसोरखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ आरो लोगोसे जों दिनै नुगासिनो दं दिनै बे जायगायाव जायनाखि झारखन्डनिफ्राय फैनाय बाहेरनिफ्राय फैनाय मानसि दं होनना बुंदों नाथाय जों ओरैनो मिथियो जे गोबां मानसिफ्रा बे जायगायाव जायफ्रा दङ बिसोरो बे जायगानि भाषाजों खुनु सोमोन्दो गैया हारसा भाषा रोङा असमिया भाषा रोङा बिसोर हिन्दी रायलायो दा बेफोरावनो हमहायो बिसोर बे जायगानि मानसि नङा बेनिखायनो बिसोरबादि मानसिखौ थाबैनो सिनाक्ट खालामनांगौ आरो दिहुननानै बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ आरो जेसेबां इलिगेल भाबै हाग्रायाव हाबनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो जायनाखि फरेस्ट राइट्स एक्ट जायनाखि 2006 बे आयेन बादिबा 13 डिसेम्बर 2005नि समनि मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ बे जायफ्रा हेबिचुयेल फरेस्ट दुइलार्सफोर जेनेबा सावथालफोर नेपालिफोर गुबुन जाथिफोर बिसोरखौ बुंनाय जादों 13 डिसेम्बर 2005नि सिगां मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर 75 बोसोर थानाय जानांगौ 75 बोसोरनि बाथ्रा बुङोब्ला माने 1931 सन जानांगौ बे 1931 सनाव बिसोरो बे जायगायाव दंना गैयामोन बेखौ दिनै नायनांगौ दा गथे 1931 सनाव बिसोर बे जायगायाव गैयाब्ला बिसोर बे जायगायाव थानायनि बिसोर अधिकार गैया बिसोर फरेस्ट राइट्स एक्टजों बिसोर माने गनायजानाय मानसि नङा बेखौ बिसोर होखारनांगौ जे बेखौ एस पार माने फरेस्ट राइट्स एक्ट जों बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे जायनि कनजारभेसन एक्ट 1980 बे कनजारभेसन एक्ट 1980 बादियै बे हाग्रायाव खुनु धरनै जाहाथे हा हु होआ रावनोबो हा हु होनायनि खुनु अधिकार गैया बिफां लाइफां दाननायनि अधिकार गैया दा बिसोर बिटिसिनिफ्रायबो जाहाथे खुनु रावनोबो हा हु होआ फरेस्ट माने कनजारभेसन एक्ट 1980 रुल्स बादियै जाहाथे रावनोबो हा होआ रावनोबो बिफां लाइफां दानो स्कप होआ जों बेखौ बिटिसिखौ खावलायो आरो बे बिटिसिया फरेस्टखौ नायनांगौ फरेस्ट बिफाना बिटिसिनि आन्दार माने कन्ट्रलाव दङ बे ट्रेन्सफार साबजेक्ट फरेस्टआ बिटिसिनि दा गथिखे गासिबो नायनांगौ दायथ'आ बिटिसिनि दा 1976 आव भारत कनस्टिटिउसनखौ 42nd एमेन्डमेन्ट खालामनाय जादों 42 एमेन्डमेन्ट 1976 आव जादों भारतनि माने संबिदा आरो बे 42nd एमेन्डमेन्टनि गेजेरजोंनो फरेस्टखौ कनकारेन्ट लिस्टआव दोननाय जादों कनकारेन्ट लिस्ट दोननायाव माने फरेस्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थादों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आरो बे फरेस्टनि जेसेबां मोजां गाज्रि नायनाय हाग्रा बंग्रा सोरबा सिफायदोंबा बेखौ होबथानाय हाग्रा दानदोंबा होबथानाय सोरबा हा सेना लादोंबा होबथानाय ओमफ्राय सोरबा एनक्ल'ज खालामोबा होबथानाय ओमफ्राय सोरबा जिब जुनार गावथारदों बुथारदों बेखौ होबथानाय बिनि दायथ'आ बे स्टेटफोरनि आरो दिनै कनकारेन्ट साबजेक्ट हिसाबै बिटिसिनो हरदों बेखौ जोंहा बिटिसिआ पावार दं हाग्राखौ ओनसोलखौ नायनो थाखाय दा बेनिखायनो दा इभिकसन जुदि खालामोब्ला हाग्रामा महिलारिया गोरा जानांगौ इभिकसन खालामोब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसि सिबा माथ्र डिसिफोरनाव लिरनांगौ जे माने फर्सनि थाखाय जाहाथे फर्स एभेलेबल हरो एक्सन लानो थाखाय मेजिस्ट्रेट माने हरो दा बेखौ बिटिसिनि जायनाखि फरेस्ट डिपार्टमेन्ट डिअफ बा सिएसडि बिसोर माने लिरब्लानो बेखौ माने डिसिआ हरखागोन दा एक्सन जानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बिटिसिआ बे एक्सन हाबाखौ मावनो थाखाय गोरा जानांगौ
जों बेखौ BTC-नावबो जोङो आसा खालामो आरो लोगोसे जों दिनै खावलायनो लुबैयो बयबो बर'नि आफादफोरखौ जाहाथे बर'नि आफादफ्रा बयबो खौसे जायो गोरा जायो दिनै बे बिराद गिदिर मोनसे थ्रेट बे जोंनि थाखाय शिक्षा लानांगौ जोङो बुजिनांगौ दिनै एफा गिदिर घटना जाबाय बेखौ साधारन घटना साननो नाङा जे जोङो बे माने BTC-आव सोरबा सरकाराव फैनो थाखाय जादों होनलायनानै जों दाय दस बारग'लायबाय थानो नागिरनाय बे गाज्रि एनिमिफोरखौ गाज्रि चक्रान्तकारिफोरखौ जों लायहोबाय थानाय बे जानो नाङा बयबो माने मोनसे गारांजों सुरजों बुंनांगौ जे हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल जानाखि एनक्ल'जार्स दं बिसोरो होखारनांगौ आरो मावबादिफोरखौबो हमनांगौ आरो लोगोसे जानाखि थांनाय 17 थारिखआव जा माने माबा खालामबाय गाग्लोबबाय फरेस्ट अफिसखौ रुनिखातानि फरेस्ट अफिसखौ बिसोर गासैबो हमनानै साजा होनांगौ बेयाव बयबो गारांसे रावजों बुंनांगौ आं बेखौ बयबो बर' आफादखौ खावलायहरो